Lukurok गोबां मानसि यांगो जागा सागलायलिया चिनि महाराजा बीर बिक्रम फुटबल टुर्नामेन्ट नायना बागै फायलेमनि हारिंगा आं मांखलि तिसानै कोने yang किसा फायना बागै लुकुरक आसका बरक बांमनि तिनि जागा रैमाना मानिया वाना लायजा कमिटि रकबो जों yang साखाथि किसा फुनुक लायनो जे अ जागा लुकुरक मांखरा नायदि यांगो बरक बोसोरका गोबां फायलायजाक लुकुरक जागा सागलाय मालायलिया आसका बरक बांखा नायदि yang फादे yang केमेरा फुनुक दे yang तैता किसा फुनुक दे नायदि बरक बां माने यांगो ओ मा पुरा तैतर मा हाइन तखा लुकुरक फुटबल नायना बागै फायले माने गेनरक तिनि साबो पाइनाय साबो चेनाय बेलायखन वान मा सिकजा खोमलंग रिक्सा सोसाइटी बाय तिनि अंखा गंगरा एफसी नायदि यांगो नायदि यांगो जागा दागार लाइन मा फाबि दंगो तामरिंगा के सालतुं कुटुं हियावै वातेनो वाते हियावै बरक आसके नायदि लुकुरक फायलाय दंखा जागा तिनि फुटबल मैच नायना बागै यांगो ताय बुनादि बरक गोबां मा और जागा सागलायलि अंका नायदि यांगो बम हायं जसिनो आरे जों यांगो फुनुंनाय yang तैबो नाय दं नायदि तिनि लुकुरक आसके बरक बाङै दंखा चिनि तिनि दामनि प्लेयार रंग नायना बागै लुकुरक जतन फायलायजाक साबो पाइनो साबो चेनो ताबो साइमन याको तिनि मैच थंनाय रंखा खोमलंग रिक्सा सोसाइटी बाय गंगरा एफसी जम्पैजला नायदि लुकुरक जे फायलमनि आसके बरक बांखा वाना लायजा कमिटि रकबो जागा रिमाना माइया थांनाय बिसिउ बमायकनो वातै जराव फानो लुकुरक बांमानि नुजाखा तिनि ताइबो नुगै दंगो यांगा बरक बांमानि गोरोङै दं मायकनो चिनि जरा निउज बाय नायदि लुकुरक बरक बांमानि जागा से सागलायलिया बेलायनो वान मा सिंचाङै दंगो खेलाना हामजानाय लुकुरक नायदि बमायके फाइ दं चिनि त्रिपुरा हास्टेनि चिनि जे थोंगोरों रंनो हामजानाय नायना बागै फायनाय रक बरक जागा सागलायलिया टिकेट से ताइसिका पुसकला का टिकेट ओ आरो नायदि टिकेट अ बुफां तंमोन नुखोनानो रक नागे सेट जे बुफां तलावो आ जागानो जे टिकेट रजागो अ टिकेट सिकुलो गला खाताइसिके लुकुरक बांमानि नायदि आस खलायै लुकुरक खेलाना हामजागै नायना बागै फायलेमनि आमसको जत चिनि जरानि स्नो नाय तंनाय ताखुकताय बुहुक संनो नरक जतनो साइमानो तिनि 26 चिनि महाराजा बीर बिक्रम फुटबल टुर्नामेन्ट खोमलंग संसा जागमानि तिनि फाइनाल मैच जों सिनाय नरक yang नगै मानखाना चिनि त्रिपुरा हास्टेनि जतनो साइ मुंगोनां चिनि सार सुबुत बबाय जों तिनि किसिसा कक लाम सालायनो अ मैच न तैयो अ खेलानो तैयो बमहाय चिनि त्रिपुरा हास्टेआव ताबो गोबां मा थोंमुं जामुं हामियानो बेपारे तै बरक हायके तिनि गाहाम सोरोंनो तै मैच खलायमानि बिसिं तै पहिलानो सारनो लामसको चिनचेल आं मुलामसको निनि चैनल न तिनि नंगानो निनि चैनल कक साना बागै फेमिनि आ बागै ननो पाइबे एसा हामबाय के सार अबो जे ओ फुटबल टुर्नामेन्ट जे कारि जाखा अबो बम हायके कारि जाखा ओ फुटबल टुर्नामेन्ट कारिखे ओ खमुलुं लोकेल कमिटि स बरक चिन्ता तारा खायका चिनि राज्यबो विशेषकै चिनि एसटी बरक ड्राग एडिक्टेड तंबायो आबनो ओ खेलानि माध्यमे किछु तादा बुनि गाहाम नुगैनाय कमिटि मानजानो आबनो उद्योक्तानि पक्षे हयते मेन इस्यू बरकनि ओ उद्योक्तानो आं व्यक्तिगतभावे सापर्ट खायो एवं आं बेलायखेन बरकनो हामबाय मा जानोगो अमाहाय उद्योक्ता नामानि बागै अच्छा नों मोसार अमाहाय त्रिपुरा हास्टेनि खरकसा कोच ओंगै सिनियर ओंगै नों ताबुक चिनि त्रिपुरा हास्टेआव गोबां मा चिनि चेराय रक नेक्स्ट जेनेरेशन रक ताबुक फुटबल न थंना मुसुंनाय रक दंगो गोबां मा फियाबा बाक्सा ग्राउन्ड करै जागा करै तंना जाना करै अबाहाय रन्ते नों तामुक कसारा सार एक्चुअली तो जों जतनो फुटबल प्रिय एवं चिनि पासे राज्य मणिपुर मिजोराम बरक बाहायके ओंखा एवं जों तांगै इंमाया आबुन प्रश्न खायके थाचिं जे नों सामानि कोनो खाने ग्राउंड अभाव कोनो खाने प्रशिक्षक माने कोचनि अभाव और विशेषकै फुटबल र माने प्रेक्टिस खाइ थानाके बिनि जानानै नोंनानि अनेक किछु नों निजेनो फुटबल थंजाक आनिया आने आन्दार नों तो कामकन छैमनो से आमाहाय परिकाथमु मायनि बागै अनेक प्रतिभा गोनां प्लेयार बो कमाय थांमा दिन दंगो कारण काहाम सुजुग मायनि बागै आं आबनो रिक्वेस्ट खायनो मुसुङो चिनि टीटीएडीसी अर्थात
ত্রিপুরা ট্রাইবেল এরিয়া অটোনমাস ডিস্ট্রিক্ট কাউন্সিল যে কোনো ক্লাব যে কোনো সংস্থা अब फुटबल नतुइनाय एकटा एकाडेमी खायनाय बाहायके जों बुसखां आगमान आमहाय नासिमुं नासिंनानै जों दाबो वानसंलायनानै नांखा एबं जे पारिसा जरतै जों आबनो उद्योग नानानै नांखा चेष्टा नाना नांखा जे जों कायसा जागा चबैनाय जोंबो पासे राज्य निनि मणिपुर सं निनि बरंनि इंडिया टीमाव थांगाखानो मणिपुरनि टीम इंया फानो 9 जना खालाय थाङो मिजोरामनि 5 जना खालाय थाङो किसिनि त्रिपुराले मासा मानानसे सत मासा तथापि जोंबो सिनि जंपु जलन हयते नों कामकन सेमानो निनि बकुल हाय रुमा हाय बादल हाय थाइलैंड रगो जों थां चेम्पियन नाय फेखा ओ एदिसिनि उद्योग बानो इ आमा हाके उद्योग नाखानो आगिनि फुटबल ताबु करिखा आधुनिक फुटबल अनेक किसु बिनि साइंस बाय कुपलजा व्हाट इज द फुटबल फुटबल इज आर्ट फुटबल इज बिजनेस फुटबल इज साइंस आमनि अकंनि प्रत्येकटा अर्थ दं आ अर्थरे अनुसारे जों अरो एप्लाइ खायने जों बुसखांगो बाहायके आईएसएल मथंमानाय बाहायके आई लीग मथंमानाय आमाकेनो जोंबो चिन्ताधारा माखालायलायनाय अच्छा सर तिनी ओ जगह खमलंग साबै साबो फाइनल मैच काका अरंखा गंगराय तिनी जम्पुजला गानाव कासे गंगराय हिनै मलसमपारा दङ आ गंगराय एफसी बाय इरिस्का माने नो टमटम हाय चालंनाय रंनि बंनि दल अर 29 टा टीम अंशग्रहण खायका हायफानो बरक तिनी बरक दुइटा दल फाइनल का खाता साबरक पाइथ दक सारनि खाव मैच 50-50 नाय जे सुजुगो सद्व्यवहार खायनाय बन पाने अमाहा एकटा सिचुएशन बुझियो कारण आयांग साहित्य मणिपुर यांग साहित्य मिजोराम केनेके केमनो केव याकार गलाक एकदम करं बरबो नजना तो बुखानि चिं खानाव ओंके अरो तो नों सायमानो चिनि जंपु जनानि प्लेयार अ जागा दिनै थांनाय शिवा नंनि बेस्ट न बबतिनि इ रिस्का दल थांनाय मनिसबो थांनानै क हयतो फाइलिया सायमिया प्लेयर नुया खोबा यांगबो को निनि चिनि किल्लानि आरि कोनि मखराबासुनि आ चिनि बक्ति सं आको सं थांना हनै खेनाव नागिरना बाहाय अवस्था अच्छा सारते गैसे कक चिनि तिबर हासो टक जों नगै मानो गोबां मा जागाव फुटबल जागा तनै मथों जागो फियाबा तंनानि बागै जागा तंफनो एकाडेमी रक गरेनि बागै चिनि तिबर हासतेनि प्लेयर रक फातार हासदेव थांनानै आसो चान्स माया अबनतै नों तामो सानै सर एक्चुअली अब चिनि माया खाके अमाहायनो कारण चिनि प्लेयर कायसा नखिबि थाना नाया अब कायसा चिनि प्लेयर थाने किसा दोष जे जाफां सिम थांनाय उ जे बुइबे एडजास्ट के चलि थांनाय आमा हाय फुटबल थंगै कायसा बिराद एकटा सक्सेस जों मारै मेखनि बागै आमा हाके व्यक्ति के बंखनाय किरिखौ अब का मेन कारण निन आईएसएल लगा जखन थांमानाय बाफुरु बाहाय के तैबो कट तैबो काम थांमाना आबाय चिन्ता खायनाय के जों आमा आईएसएल लगा रहरमायाखौ आई लीग लगा रहरमायाखौ आमनि बागैनो दाबो अ जे प्रस्तुति खायनाय बुद्धिजीवीनि बररक बाहाय के चिन्नवरनि हयते जों रहरमान तिए बेबो आबो उदुगनाना नांगो जे प्लेयर का हमनो बाहाय के अन्य क्लाब का हम रगरनाय आमा हाके मावान सलायनाय गावान समung ताकपन जों फायको अस्ते जों आशा खायो आजागान थांसगैयानो गोसारनो बेलायनो हामबाय बेलायके हामबायनो बो दिनैनि नों सोंमुं पान्दाव नों आं सोंमानै बागै पाइबेसा हामबाय गनरक नुगै मानखना यांग गोबां लुकरक फाइजाक नायदे जागा जागलाय लिया ताम हेंगाके वातै जरा बो छेमाना बहायनो अमायके नो लुकरक गोबां मा अ वातै हियावै सालतुं हियावै चिनि लुकरक अ मैच न नायनो फालियो फुटबल न के नरक तै सिरापतानि बिसिंग न नरक नुगै माने जे महाराजा बीर विक्रम फुटबल टूर्नामेंट नरक नाय तंगदे अमायके नो चिनि जरा नियस बाय